हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअआव बरायबाय लोगोफोर आं बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पर्टेन्ट बा गोनांथार आपडेट लानानै फैदों दै बेनो जाहैबाय पीएम किसाननि सायाव लोगोफोर नोंथांमोना गोबांथार निउस मिडियाफ्राव नुखाबाय जानो हागौ बा खोनाखाबाय जानो हागौ बेनो जाहैबाय जायफ्रानाखि सरकारनि नोजोरावहाय फेक फार्मार्स बा नंखाय आबादारि हिसाबै नुजाथिदों आरो बे नंखाय आबादारि हिसाबै नुजाथिनानै जायफ्रानाखि 2000 राङैहाय गोबांथार जे पीएम किसाननिफ्राय रां जाबाय दा बिथांमोनखौहाय सरकारा जे सुदजों आसलजों गासैखौबो फैसाखौ हरफिननांगौ होननानै बुंदों बा दायो जेल खानायावहाय जोबनो होननानैहाय बिथांमोनखौहाय दायो डिसिसन लानाय जादों जे इन्डियान गभर्नमेन्टआ दा नोंथांमोना जे जेल जामारगोन नामा बेनि सायाव आं माखासे आपडेटफोरखौ शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय आरो जायफ्रानाखि बे बड' मिक्सचार इउट्युब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सचार इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबादिनो आङो बर' रावजों लेटेस्ट भिडिअ लानानै फैबा जेन' नोंथांमोनाबो मोननो हायो लोगोफोर दायो बे समावहाय जे नोंथांमोना जेरैबायदि खोनादों बियो सैथो दायो जे जुदि नोंथांमोना नंखाय आबादारि हिसाबै जुदि पीएम किसाननिफ्राय 2000 राङैहाय खेबसे खेबनै खेबथाम नोंथांमोना खेबसे किस्ति जाखो नोंथांमोना दायो सुदजों आसलजों गासैखौबो सरकारनो बा इन्डियान गभर्नमेन्टनो हरफिननांगौ जानानै फैदों दै बियो रियेल आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दा इन्डियान गभर्नमेन्टआ दायो जायफ्रानाखि फेक जे फार्मार्स बा नंखाय आबादारि हिसाबै रां जादों बिथांमोनखौहाय जे जोबथेसालिनि आलासि महरै बिथांमोना खालामनो थांगासिनो दङ दा गुबै खोथाया जाहैबाय नोंथांमोना जेल जामारगोन नामा बा जोबथेसालिनि आलासि जामारगोनसो नामा दा बेखौनो आं फंनैसो नोंथांमोननि सिगाङावहाय आपडेट लाना फैदों लोगोफोर दा जोङो दस्रा स्टेटनिखौ नायालाबा जोङो जास्ट आसाम स्टेटनिखौ जोङो नायोब्ला दा बेवहाय फेक फार्मार्स बा नंखाय आबादारि हिसाबै नुजाथिदोंनो जे 8,35,000 निबो बारा 8,35,000 बारा नंखाय आबादारिया जे इन्डियान गभर्नमेन्टनि नोजोरावहाय नुजाथिदोंनो बियो जास्ट अनलि फर आसामनि थाखायल' बा आसामावनो जे 8 लाखनि गोजौआवहाय दङ जेनेबा 8 लाखनिफ्राय लानानै 10 लाखनि गेजेरावहाय नंखाय आबादारि बा फेक फार्मार्स हिसाबै सरकारनि नोजोरावहाय दायो आसामनियानो नुजादों दायो बे 8 लाखनि गोजौआव बा 8 लाख जन मानसिखौहाय जोबथेसालियावहाय जोबनानै दोनजोबनांगौआ बेयो मोनसे गोरलै बाथ्रा नङा बा पसिबल नङा दै बेयो जाथावनाखौ जोङो नुहुरा बेनिखायनो नोंथांमोना एसेबांनि टेनसन लानांगौ गैया दायो जे इन्डियान गभर्नमेन्टआ माखासे टीमफोरखौ बानायदों बै टीमा नोंथांनि डिटेल्सखौ लानानै नोंथांनि न'आव फैगोन बा नोंथांखौ लोगो मोनाबा नोंथांनियावहाय माखासे जेनेबा फन खालामनानै सोंहरगोन आरो सोंहरनानै नोंथांजों लोगो हमगोन आरो रायज्लायगोन नोंथांनियाव माखासे नायबिजिरगोन आरो नोंथाङा जे रियेल फार्मार बा रियेल नंगुबै आबादारि ना नंखाय आबादारि बेखौ नोंथांमोननियावहाय नायबिजिरगोन नोंथाङा आबाद मावमारो ना मावमारा आरो जे नोंथांनि नामा जुमाबन्दी बे हानि नामावहाय बा डिपेन्डेन्टआवहाय दंना गैया बा हानि नामाव दंना गैया बेखौ नायगोन जुदि नोंथाङा गैयाब्ला बा नोंथाङा जुदि आबादखौनो मावमाराब्ला अब्लासो नोंथांमोनखौ बिथांमोना हमगोन दै बा बिथांमोना नोंथांमोनखौ डाइरेक्टलि जेलाव जोबैगोन बेबो नङा बिथांमोना जास्ट ओरैबायदि मोनसे खालामगोन बा नोंथांमोनखौहाय वार्निं होनानै गालांगोन नोंथाङा दानो जे पीएम किसाननि रेजिस्ट्रेशन आइडि बेखौ नोंथाङा सारेन्डार लानांसिगौ बा डिलिट खालामनांसिगौ बेबायदि नोंथांखौ वार्निं होलांगोन आरो बेनिफ्राय नोंथाङा मोनबेसे किस्ति 2000 रां खरिहाय मोनबेसे किस्ति जाबोखो बिनि फैसाखौ नोंथाङा सुख'हरनांगोन होननानै बिथांमोना माखासे टाइम होलांगोन बेबो जबरदस्तियै नङा दै नोंथांनो माखासे टाइम बा डेट होलांगोन बिनि गेजेरावसो नोंथांमोना बे फैसाखौ सुख'नांगोन बेनिखायनो नोंथांमोना एसेबां मानि टेनसन लानांगौ गैया बा एसेबां मानि गिनांगौ गैया मानोना हरफिननांगौब्लाबो नोंथाङाल' हरफिननांगौ बे नङा बे गासिबो आसामावनो अल आसामावनो 8 लाखनिफ्राय 10 लाखनि गेजेराव दं बे बिथांमोना गासिबो हरफिननांगौब्लाबो आरो लोगोफोर बे होनबावदों बिथांमोना 8 लाखनि बारा बे 8,35,000 जन मानसिनि फैसाया बेसेबां जाखोनो बा नंखाय आबादारि हिसाबै बिथांमोना बे 8 लाखनि बारा मानसिफ्रा बेसेबां जाखोनो सरकारनिफ्राय 554 crore रां जाबायनो नंखाय आबादारि हिसाबै बे 554 crore एसे गोरलै एमाउन्ट फिसा एमाउन्ट नङाना बिनिखायनो बिथांमोना बे डिसिसनखौ लानो गोनां जादों बिनिखायनो एसेबां मानि टेनसन बा एसेबां मानि गिनांगौनि खोथा गैया लोगोफोर जेब्लानाखि टाइमा फैगोन बिदिनो सरकारनि रुल मथे हरफिननांगौबा हरफिनबानो जाबाय आरो बिथांमोना नोंथांमोननियावहाय बिदिनो डाइरेक्टलि जेब्लानो नोंथांखौ लोगो हमगोन अब्लानो हरनांगौ बे नङा बिथांमोना माखासे सम होखागोन बिनि गेजेरावसो नोंथांमोना हरफिननांगोन बेथ' एसेबां मानि गिदिर एमाउन्ट नङाना जेनेबा सुदजोंबाबो एसेबां मानि गिदिर एमाउन्ट जाया नोंथांमोना बेखौ हरफिननो हागोन गोरलै बियो एमाउन्टआ
आरो बिदिनो सोरबाथ' खेबसे खेबनैल' किस्ति जादों बेथ' मा बेसेबां जायोनो एसेल'सो एमाउन्ट जाहैगोन गिदिर एमाउन्ट नङा बेनिखायनो नोंथांमोना एसेबां मानि टेनसन खालामनांगौ गैया आरो नोंथांमोनखौ जे गासैखौबो जेलाव जोबमारगोन बेथ' मालाबाबो जानो हाखाया बा पसिबल नंखाया बेनिखायनो नोंथांमोना एसेबां टेनसन लानांगौ गैया लोगोफोर आरो नोंथांमोना रिटार्न खालामनो गोसो जादोंबा दानिफ्रायनो रिटार्न खालामखाबानो जाबाय नोंथांमोननियाव जेबो इफेक्ट जानाय नङा आरो जुदि नोंथांमोना माबोरै रिटार्न खालामो बेखौ रोङाबा आङो नेक्स्टआव बिनि सायाव भिडिअ लाना फैगोन लोगोफोर आरो लोगोफोर आङो नेक्स्ट भिडिअआवहाय माबोरै जे PM किसाननिफ्राय नोंथाङा जे रां जागासिनो दङ ना बे आइडिखौ नोंथांमोना माबोरै बे PM किसानावहाय सारेन्डार लायो बिनि सायाव आं भिडिअ लाना फैगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि सारेन्डार लायोबा लानो हागोन जेबो खोथा गैया बहाय अब्लानो नोंथांमोना टेनसन फ्रि जागोन आरो उनावहाय फैसाखौ हरफिननांगौबा बियो उननि खोथा हरफिनबानो जाबाय दायो आं नेक्स्ट भिडिअआवहाय लाना फैगोन माबोरै सारेन्डार लायो बिनि सायावहाय लोगोफोर दायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आं बे एसे आपडेटखौनो नोंथांमोननो होबाय बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो जायफोरानाखि बे बड' मेक्सार इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मेक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो आं बर' रावजों लेटेस्ट भिडिअ लाना फैबा नोंथांमोनाबो जेन' मोननो हायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन